रायजोआवहाय दुलाराय बर' फरायसाफोरनि जोबोद गोनांथि होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नोंथाङा दिनै सोनाब बंग दुलाराय बर' फरायसा आफादनि ब्रैथि बोसोरसालिया जथुम्मा नैबे सेखामारि ओनसोलावहाय दिनै जोबनानै थांबाय, मोजाङै मोजां जाफुंलांबाय। दा बेवहाय आंखौबो दुलाराय बर' हारिमु आफादनि हिसाबै बिथांमोनहा माननि आलासि हिसाबै हांख्रायहरदों। दिनै जोङो बुंनांगोन सोनाब बेंगलावबो जे बर' माहारिया गावनि राव थुनलाइ हारिमु बेखौ फोथांनो थाखाय नारा नाथा नाजागासिनो दङ। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफादाबो गावनि आफादनि थांखि बायदियै आसामजों लोगोसे भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय जे बर'फोरनि ओनसोलावबो जे हारिमु आफाद दानानै जे बर'नि जे समायना रमायना हारिमुखौ जोङो लाखिनायाव आरो गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय जे बर'फोरखौ गाव गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बिहोमा होनो आरो खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायबोबाय थादों आरो खामानि मावबोदों। दिनैबो जोङो सोनाब बंगआव थानाय गासैबो बर' माहारिफोरखौ ज' खालामनानै जे गावनि हारिमुखौ फोथांनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दिनै दुलाराय बर' हारिमु आफादखौबो बिथांमोनहा दानानै जे हारिमु बिथिङाव खामानि मावनो बिथांमोनहा सिगांबोदों। जोङो दिनै गोदान आफाद दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै थांबाय आरो बे गोदान आफादा फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दुलाराय बर' हारिमु आफादखौबो सोनाब बंग हिसाबै दानानै लानो बिथांमोनहा जोंखौ खावलायदों आरो जोंबो बिथांमोनजों मदद होनानै जे हारिमु आफादखौ दानानै सोनाब बंगआव हारिमु जौगाखांनायनि थाखाय हारिमुखौ लाखिनायनि थाखाय खामानि मावलांनो जोंबो बिथांमोनजों जेब्लायबो मदद दङ। जे जोङो जे अबस्था एबा जेबायदि थासारि सोनाब बंगआवहाय जोङो बर'नि हारिमु बिथिङाव जोङो नुबाय जे बिथांमोनहा थिरिं बिरिङैब्लाबो गावनि हारिमुखौ लाखिनो बिथांमोनहा नाजाबोबाय थादों आरो दिनैबो नाजागासिनो दङ। जों बेखौनो खावलायगोन बिथांमोनखौ जोङो मोनसे हारिया हारिमु गैयाब्ला जे थांनानै थायाबा सिनायथि मोना। बेनि थाखायनो दिनै बिथांमोनहाबो हारिमुखौ फोथांनानैनो जाथिखौ लाखिनो थाखाय बिथांमोनहा रेडि हिसाबै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा बिथांमोनखौ खावलायगोन आरो जों बिथांमोनखौ सुबुरुन होदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' हारिमु आफाद दानानै गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जों खामानि मावलांगोन होननानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों। आरो बिथांमोननि ओनसोलाव थानाय जे जायगायाव माने जोंनि बर' माहारिया माने बुरजायै दङ बे ओनसोलाव जोङो हारिमु आफाद दानानै खामानि मावलांनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों आरो जों बिथांमोननो मावबादा खुंनानै जोंनि सुबुं मोसानाय बेखौ दामनाय देनाय जे दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय बेखौ जोङो बिथांमोननो फोसावनो थाखाय एबा बिथांमोनजों खामानि मावनो थाखाय जों जेब्लाबो रेडि आरो जोङो खावलायबावदों बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि ओनसोलाव एबा बिथांमोननि आफादाव जेबायदि नांगौ जायो हारिमुवारि जे दामजु बेखौ जोङो आफादनिफ्राय जों बिथांमोननो होगोन। जेरै खाम सेरजा सिफुं जथा बेफोर नांनाय मुवा बेसादफोरखौ जोङो बिथांमोननो हरगोन आरो जोङो नांगौ जायोब्ला बिथांमोननि ओनसोलाव फैनानै जोङो मावबादा खुंनानै हारिमुखौ फोथांनायाव हारिमुखौ खामानि मावनायाव जोङो जेब्लाबो मदद होलांबाय थागोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा
फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 600034499997 एबा 763800814